Hello Melo guysमोन जिब' देरसिना बेनोमोन लोगोफोर हाजोजों मिनलायबावदोंसो सिरिनो नुहुराखै खनायाव र' जोंनाबो खथ्थ'माव सिनै लोगोफोर जोंनावनाय खनसे मिनिबावबाय हाजोजोंनो नुवाखै जोंना आब'आ मेगन हायुरेसोमोन आं दिनै हमाखै दिनै नुदों खोमा ससमा होनबा साइज नुखायो जोंनि आब'खौ बिराद साइज नुयो दसे हाखांनानै जिरायथ'बाय लोगोफोर आयौ मुथैदो नुखाबायलै ओरै खोन्थादो नै मामि ओरै खोन्थादो गुमा गोथाव मोनदों नै गुमा गोथाव दे खोन्थादो मोनदों जोबजोब्बाय फुनाया नैबे जोंनि आइमोन रायलायनांगौ जोंनाबो मैगं थाइब्रैया नैबेनोमोन नोगोर सान्दुं गोसा आरो बे सान्दुंआ गोसाथारना ओंखायनो औ बिथिंबो फुगासिनो मोनबायबो नामा दानो मोनबाय फेरा नालाय आङो ओमफ्रायो मा होनोथायनो जोंना ओंख्रिया बेखौ मारै खालामो गोदैहाय उन्दैयाव नै ओरै खालामो जोंना ओंख्रिया मा बादों नों मा बादों थुलासो बादों ओमफ्राय आखायाव मा लाया नोङो बिबारसो ए उनाव नाय ए नै टिफिन जाबाय जोंना बेसर फुनाया गय जानायनि टिफिन नै गासिबो दंजोबो थावब्लिब्लि नुजाफैलायबाय गुमैनि चेनेलाव बिबोनां आमोखि सालथे बेवाइ ओमफ्राय माबा बियादै जोंहा ज' बेसर फुदों सेंग्राफोर खाथि खाथियाव बिब' बिनानाव गोनांखौसो लानांगौ खामानियाव बिराद हेल्प जायो समझ रहे हो ना आहा बिराद हेल्प जालायबाय नै हाजिरा होनो गलायबाय हेल्प जायो खामानि दामानि जौ बेदर एसेबो बारग'लाया आरोखि गय जादों नै ज'नो बेवाइखौ सरमा होनबा जि साइस नुयो बेसर फुनायखाय बुंबोआखै बेवाइया मालाय लिपस्टिक फुननाङा जोंना आब'ना गय खालि जाबानो फुननाङा गुस्थियाबो नायनाय जि लिपस्टिक फुननाय बायदि जारौरौखा बयबा थांनो नागिरबाथाय लिपस्टिक बायनाङा मालाय गुमैया फुङावनो गय खानदिसे जाहोगोरखायो गोजा जाबायबो ओमफ्राय नायनाय खाफालाव फोथाया सिथ्लाजों समानखा बेसर फुखांबाय एबार न'आव थांसै जोंहा लोगोफोर फुखांबाय जोंहा न'आव थांसै आंहा दा दखानाव थांनांसिगौ टाइम जाबाय दुन्दिया फुनानै लायसैलाय मेगना बुथे जाजोब्बाय औ बुंनानै फुबाय नालाय मेगना बुथे जाखागोन ना थांसै नै नानि गेलेनाय फुथुला बेयो लाबाय